मोजां मोनदों मानोना जोङो सासे KUSUनि फार्स्ट इउनियन बडि जानाय हिसाबै आरो आं एस ए GS दा गोजोननाय मोनदों दिनैनि दिनाव खस्थ'बो खालामबोदों लोगोजोंनो ज' ज' 13टा केन्डिडेट्स दंमोन एबारनियाव आरो गासिबो 13टानो देरहासार जानो हाबाय दिनैनि दिनाव साबेसे 13टा केन्डिडेट्स दंमोन आरो 13 देरहा जोबदों BSUनिफ्राय माबायदि खामानि मावलांनो हागोन खामानिखौ जेसे एजेन्डासफोर लादों गासिखौबो मावफुंलांनो सेस्था खालामगोन जोङो जेसेबां हायो आरो जेसे एजेन्डास लादों बेखौल' नङा आरो स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेमखौ जोंनि प्रब्लेमखौसो लानानै गासिखौबो मावफुंलांजोबगोन जोङो बे इउनिभारसिटियाव मा जेंना दङ स्पेसियेलि स्टुडेन्टसफोरनि थाखाय दा सबसे गिदिर जेंनायानो जाहैबाय माबा बासनि फेसिलिटिस एसे इउनिभारसिटि जानाय हिसाबै जोंनो बास मोनसेखौ नांगौ मानोना स्टुडेन्टसफ्रा जोंना गोबां जाबाय फैयो जेनेबा जेरै सालाकाटिनिफ्राय गाहाम फैयो जेरै कारिगावनिफ्राय फैयो बाट बिसोरनि मोनसे ट्रेन्सपर्टआ गैया दा बेखौ जोंनो नांगौ गोनांथि एसे इउनिभारसिटि जायफोर फरायसा फरायसुलिफोरा नोंथांखौ देरहासार खालामबाय बिथांमोनखौ मा बुंगोन गोसोआव आं बयनिसिमबो माबाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे माबाखौ साबायखर जासिनाय थायो थेंक इउ स' माच टु एभ्रिवान मानोना बिसोरनि अननाय बिसोरनि सापर्टआवसो आङो देरहानो हादों आरो जोंनि दा 13टा केन्डिडेट्स दङ गासिबो बिसोरनि सापर्टआवनो देरहानो हादों बिसोर गैयाबा जों जेबो नङा बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहानो आंना टटेल भट्सआ माबामोन 1601 आरो आङो माबायाव देरहादों 500 प्लासनि भट्सजों देरहादों आङो जायफोर जेनबाय जाय हान्जाया बिथांमोनखौ इयुन फैबाय थानाय समाव खामानि मावनाय हेफाजाब लुबैना लुबैया जेननाय हान्जाया लुबैयो मानोना बे जेननाय देरहानाय थाखायो बे मोनसे गेमसो आरो जों खावलायो बिसोरो एसे एनै बे इभेन्टआव फैनानै जोङो एसे हेफाजाब होगोन मानोना जोङो ज' स्टुडेन्टसखासो जेबो एनिमि बिदि गैया आरो बेयाव आङो AGS एसिस्टेन्ट जेनारेल सेक्रेटारियाव देरहादों माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों आं जोंखौ बयबो सापर्ट खालामग्राफोरनिसिम बयनिसिमबो थेंक इउ बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहानो आंना टटेल भटआ 1500 प्लास मोनदों आङो 360 भटआव देरहानाय जादों आंना फर्स्टआनो जाहैबाय एकाडेमिक एफेयार्स सेक्रेटारियावहाय आं बेखौनो मावलांनो सानो जे जों एस ए स्टुडेन्ट जों फेयार मावलांनो नाजागोन हाजासे बेनो आरो BSU जानानै जों बेखौनो गोजोननाय फोरमायदों आरो दिनै नैबे मोनाबिलि समाव गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ जों गिबियावनो साबायखर बावदों आरो जायनाखि बुथुमना फैगोन नोंथांमोननिसिमबो आं गिबियावनो साबायखर बावदों दा जोंहा मिरु BSUजों लोगो नांनानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU गासै ज' जानानै जोङो क'क्राझार मुलुगसोलोंसालि बे मुलुगसोलोंसालियाव जोङो जोंनिनो टिम बयस बिथां गेरेमसा ब्रह्मनि दैदेननायावहाय बिथांखौ जोङो बिसायख'थि गेलेहोदोंमोन दा जोंहा बिसायख'थियावहाय 13 जन मेम्बारावहाय जों 13 जनबो देरहानो हाबाय दा बेनिखायनो जोङो जोंनिनो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां चिफ अनारेबल चिफ जोंनिनो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो गोजोननाय बावहरदों जोंहा क'क्राझार इउनिभारसिटियाहाय गोदान हिसाबै जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि माखासे जौगाखांनायनि खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामबाय निस्सय जोङो मिजिंथिदों जों इयुनावहाय BSU जानानैहाय जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि गासै जौगाखांनायनि हाबाफारिखौ जोङो जेनाखि सरकारजों जोङो सिथाबनानै जों खामानि मावगोन होननानै आसा खालामो गोजोनथों BSU जानानै जों बेखौनो गोजोननाय फोरमायदों आरो दिनै नैबे मोनाबिलि समाव गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ जों गिबियावनो साबायखर बावदों आरो जायनाखि बुथुमना फैगोन नोंथांमोननिसिमबो आं गिबियावनो साबायखर बावदों दा जोंहा मिरु BSUजों लोगो नांनानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU गासै ज' जानानै जोङो क'क्राझार मुलुगसोलोंसालि बे मुलुगसोलोंसालियाव जोङो जोंनिनो टिम बयस बिथां गेरेमसा ब्रह्मनि दैदेननायावहाय बिथांखौ जोङो बिसायख'थि गेलेहोदोंमोन दा जोंहा बिसायख'थियावहाय 13 जन मेम्बारावहाय जों 13 जनबो देरहानो हाबाय दा बेनिखायनो जोङो जोंनिनो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां चिफ अनारेबल चिफ जोंनिनो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो गोजोननाय बावहरदों जोंहा क'क्राझार इउनिभारसिटियाहाय गोदान हिसाबै जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि माखासे जौगाखांनायनि खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामबाय निस्सय जोङो मिजिंथिदों जों इयुनावहाय BSU जानानैहाय जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि गासै जौगाखांनायनि हाबाफारिखौ जोङो जेनाखि सरकारजों जोङो सिथाबनानै जों खामानि मावगोन होननानै आसा खालामो गोजोनथों
राज नार्जारि आङो मेजर गेम सेक्रेटारियावहाय केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन आरो आङो दिनै देरहासार जानो हाबाय। आङो टटेल भट्सखौ मोनदों 1800 प्लास आरो आंनि अपोनेन्टआ मोनदों 700 प्लास। दा जोंनि टीमाव नायोब्ला आंनि भटआ हाइस्ट जादों। आङो 1100 प्लासनि डिफारेन्सआव देरहासार जादों आरो देरहागोननि कनफिडेन्सखौ आङो सिगांनिफ्रायनो दंखायोमोन आरो बेनिखायनो जोङो मोनसे गोख्रों टीम बानायनो साननानैफ्रायनो आरो बानायनानैहाय गेलेनाय जादों बे माबाखौ इलेक्सनखौहाय। खामानि मावलांनायाव आङो प्रफेसनेल स्पर्ट्समेन नङा, अब्लाबो आं स्पर्ट्सखौ गेलेनो मोजां मोनो। जेखिनि प्रब्लेम जायो, जेखिनि स्पर्ट्सनि बेलायावहाय माबा मोनसे खालामनांगौ जायो, आं आंनि गोसो गोरबोखौहाय होनानै मावथाबलांगोन। आरो नट अनलि डेट इन स्पर्ट्स सेक्सन बाट अलसो फर द स्टुडेन्टसफोर जायखिजाया जेंनायानो गोग्लैया माथों, एकाडेमिकेलि एबा एडमिसन एबा माबा मोनसे प्रब्लेम गोग्लैया माथों, जोङो बेखौहाय जयैनो सुस्रांलांनो नाजागोन। एसेनोसै आरो बयखौबो गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय। दिनै जोंनि बड'लेण्ड बिटिसिनि राजथावनि क'क्राझारनि नामदांखा बुहुम फरायसालि, दिनै गोदानै बुहुम फरायसालि जाबाय। आगोलहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजमोन, सरकारि फरायसालिमामोन। दा दिनै बुहुम फरायसालि हिसाबै गिबि खेब स्टुडेन्ट सिटिजेन बडिनि इलेक्सनाव जोंनि क'क्राझार इउनिभार्सिटिनि इउनिट कमिटि, बिएससि इउनिट कमिटि लोगोसे बिएसइउनि सापर्टआव जोङो माने बेवहाय इलेक्सनावहाय जों माखासे केन्डिडेट जोङो माने गसंहोदोंमोन। दा बिथांमोना दिनै गोबांथार भट, हिउज मार्जिन भट लानानै दिनै देरहासार जानो हाबाय। दा बिथांमोना दिनै इउनिभार्सिटियावहाय देरहासार जानायनि उनावहाय मोजाङै मोजां इउनिभार्सिटिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावलांगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे बिथांमोना छात्र समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आसा खालामबाय। दिनै इउनिभार्सिटि हिसाबै गोबां इसुसफोर दङ, गोबां इउनिभार्सिटि हिसाबै दिनै माखासे डिपार्टमेन्टफोर जोंहा बेवहाय सफैनो जायाखै। बे हिसाबै गासिबो डिपार्टमेन्टखौ लाबोनाय खामानि, लोगोसे माखासे फेकाल्टि मेम्बार्सफोर, टिचार्सफोर, बिनि सायावबो बिथांमोना गासैखौबो माने समाधान खालामगोन, लाबोगोन। बेखौ माने जोंबो बिएससि धोरोमनिफ्राय बिथांमोनखौ माने सापर्ट खालामगोन, हेफाजाब होगोन। आरो लोगोसे दिनै नैबे जोंनि इलेक्सनाव देरहानायनि थाखाय जाय बिथांमोना जोंनि फरायसालिफोर बिथांमोनखौ सापर्ट खालामदों, गासिबो जाथि हारिनि स्टुडेन्ट बिथांमोन, फरायसा बिथांमोन, फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो जोंनि बिएससिनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। लोगोसे बे इलेक्सनावहाय जोंहा जिएस हिसाबै गेरेमसा ब्रह्म बिथांजों लोगोसे जेसेबां केन्डिडेट देरहानो हादों बिथांमोनखौ जोङो जोंनि बिएससिनिफ्राय हाजारसे कंग्रेचुलेसन बावबाय। लोगोसे बिथांमोना गावसोरनि मेहनतजों, लोगोसे जोंनि इउनिट बिएससिनि मेहनतजों आरो लोगोसे गोबां बिथांमोननि सापर्टार्सनि मेहनतजों बिथांमोना दिनै नैबे इलेक्सनखौहाय माने गोबांथार माने हिउज मार्जिनाव देरहानो हादों। बिथांमोननिसिम जोंनि बिएससि धोरोमनिफ्राय हाजार हाजार जों धन्यबाद बावबाय। लोगोसे जोंखौ जोंनि बिएससिनि माने जाय माने पलिटिकेल पार्टिया जोंखौ दानानै होदोंमोन, बिपिएफ, बिनि जायनाखि मुरब्बि मानगोनां हाग्रामा मुलि सारनिसिमबो जोंखौ बिएससि दानानै होनानै छात्र समाजनि जौगानायनि खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय रोजा रोजा जोङो बिएससिनिफ्राय सारखौहाय जोङो मान बावहरदों, साबायखर बावहरदों। साबैसे जोङो गासै माने 13 जनाव 13 जनबो देरहाबाय। गासिबो केन्डिडेटआनो हिउज मार्जिन, बिएससिनिफ्राय लानानै जेसेबां सेक्सनेल सेक्रेटारिफोर दङ गासिबो हिउज मार्जिनाव जों देरहानो हाबाय। दिनै जोबोद माने बाख्नायथाव। जोङो बिथांमोनखौहाय माने जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे कंग्रेचुलेसन बावबाय, साबायखर बावबाय। लोगोसे फरायसालिनि जेसेबां जाथि हारिनि फरायसाफोर दङ, जोंनि नैबे सापर्ट खालामनाय जायनाखि टिम बयस, बे टिम बयसखौ सापर्ट खालामनानै देरहानायनि थाखाय गासैनिसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय।